थानाय सालकिसा सिगां असामताय जराव बुबाग्राखर आगुनि मानिक कुत बुबाग्रानि लुवाजि मुंबाय तिब्रासा दफानि जत हदा अक्रारनो दै काशा पान्दा संजाजापानि पान्दावा कलै हदा रियां हदा त्रिपुरा हदा जमातिया हदा खबै अमहाय कायजिसुगु हदानि अक्रारनो दै हसम बुजन पान्दा ख्लायजाकनि लाइथांनाय बिसनि हाय दाखलाय बिसिउबो आसामनि पान्दावा बुबाग्रा साखामिया माबाय जत हदा अक्रारनो जरा किसानि बिसिंग कक सावै पाइना बगै साजाकबनि फियाबा आसामनि पातिमति बेलाय तुंफ्रा लाइमा नुकजाकमानि दफा काशानि बिसिंग कग्र कासामानि काशा हदानि अक्रारनो लाजिमुरिबो जुदा जुदा कग्र पातिमुनो कितिंगै खादुमो हिमतौरब ख्लायजाकमानि जुदा जुदा थाइरब पाइथागो तिनि क्रासाला खुमुनि तिदि एडिसि हापानि एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंग पातिमुनति कचां कचांखे कक सालायका त्रिपुरा हदा बाय तिदि एडिसि हापा मानजाका त्रिपुरा हदानि अक्रा बरमग्रां वीरेन्द्र त्रिपुरा नकारि तिदि एडिसिनि बरमग्रां सीएम पूर्णचंद्र जमातिया इएम कमल कलय इएम राजेश त्रिपुरा इएम दलि रियां इएम बबरन्जय रियां नकारि गुबुनि आदंर कक्तमा थुनि बसकाव फाइ बरमग्रां त्रिपुरा हदानि अक्रा शाखा अमहायके हसम बुजुनि पातिमुनति कक बांना नांलायलिया दफानि बागै हामख्रानि बागै ते बांलायलिया हिने अर्न मुथासनाय हिने कक शाखा आसो सिबिया बतेव शाखा फाइनाय नभेम्बर तानि पुइला सारमारिब मलसम हदा मुरासिं हदा त्रिपुरा हदानि अक्रानति बातारिजमा पान्दाब ख्लायजांनाय ति अरजत कक सालायनाय हिने कक शाखा सर तीन तामनि बागै नरक तीन और फाइना संग तीन और फाइमानंखा दे हजम बुजनो जे कक कालिमानि जिनि बरमगना इएम कमल कलय ताई नारायण वीरेन्द्र त्रिपुरा ते आनि सोमोन्दै जे भिडिअ भाइराल लुमानि ते कक कालिमानि बनते तिनि अक्रा एडिसिनि अक्रा बरमगना पूर्णचंद्र जमातिया बिनि तैफांबाय तिनि आचल एकजन कक सालायखा और दङ बरमगना इएम बबरन्जन रियां ताई मासा चिनि बुकुजु बरमगना इएम दलि रियां ताई गेजा चिनि इएम राजेश त्रिपुरा ताई एमडीसी बरमगना देवशिष त्रिपुरा गावनि दस्तानो जों कक सालायखा कक सालायै ओ जगह सका जे जों ओ गतनानो ताई बारि रेलिया एवं चिनि जाति हामख्रायनि बागै चिनि फर द इंटरेस्ट ऑफ आवर सोसाइटी of our people for the development of our society and for peace and harmony bagai जों बनो गाहामखाय ताई लावरुलिया बनो अरम मथांलायसिनाय एवं बरमगना कमल कलय बतिनि तंजानाय तमानि बिनि फ्री सिडर कैसा प्रग्राम तमन बाय बरसा दय माथाङा बिन बागै एवं ताई कैसा डेट खायजाका 1 तारिख नवेम्बर और कैसा तई जी बात अनरेम प्रोग्राम खाई और दिन तय अन्य दफने बरफ तंगनाय विशेषकर मलसमबाई मुरासिं तई त्रिपुरा 3टा दफाते और बर एक प्रोग्राम खाने और प्रोग्राम बरमगना कमल कलबो तंगनाय आंबो फायनाय और जा अनलाइन माने जों दुइजननि मध्य मिस आन्डारस्टेन्डिं और न फायनाय एवं ब सीएम कक साखलायखा एवं खाकायो जों बनताय लावरुलिया जोंनि त्रिपुरासा दखान बा गाहाम बागै एवं जों बनताय अरन पायानानै खा चंतम एवं आशा खालायो जेतु सीएम बनो दौन हांखा अरन पायनाय सार तेथाजा संमं आं सानाम बुजं खाजे नों आपनि जे सामानि ओ आनि ते जे भिडिअ भाइराल माने अब के ओ भिडिअ भाइराल खायमान के कोनो खा खामजाकनाय ना खाबायनाय ना केबुनि मुङै खरसासनि मुङै हामियाखै भाइराल खायजाका नों कक सागार आनि नाव निश्चय आनि प्रेस मीट नखना प्रेस मीट दे आं साका जे पूरा घटना आं इ जगाओ ताव आर का तावख्लाय साखाय बो बहु आलोचित चर्चित विषय एवं त्रिपुरा सार विशेष करा जत नुजाव कोन आरो कतालखे साना थांगे ताव ककबो कतालखे नखरनाय आं बनो खाखायो जों त्रिपुरा सार दखने डेभलपमेन्ट बागै पीस एंड हार्मनी शांति सम्पत्ति रक्षानि बागै अरनताय कतालखे उंगनानै नायलिया खामानि दनाव आनि प्रेस मीट आं डिटेल साका कतालखे खुचनानै मुजिया जों कथानानै नायो दफा बाय दफा ताय त्रिपुरासानि हामख्रायनि नायो बिनि बागै जों कसाम कौन खुसाय ताय कतालखे माने सम्भव हामियावनानै मुचुलिया ओंखाय जे 1 नभेम्बर न तामनोतै पान्दांनायसो औ जे बातारनानै
अनारियाम रुनानि ससियेल निजे बराव समाजपति रुनाय कक सामानि बराव आइफोर खायनाय आइफोराव बरम गोनां कमल कलिबो तंनाय बे चिनबो फाइदि जों तंनाय आरो मालायलाय बबावना बना आइफोराव माने आरो कथालिने बिदि सिम बिनि इच्छा एवं बबनो उद्योग नाहारि दं अब प्लेस रखना ठिकाना र बोल जागा आरो ना Sir, बिसे अर्थनीति बराव खायनाय दा kaisa kok somong sa lai thangjak salo je pokot disho khadum pana rok khaijaka him botor rok khaijaka amno tile tam thane yang bahwa zaman borong genang komol koloni bini saputar botongnaय बिरेन्द्र त्रिपुरा नारायण saputar botongnaय आरो जितु भिडिअ भाइराल खायजाका बिनि बागै सरायराव खादुखा बो खादुमन बागै न बराव बिनि खूब प्रकाश खायगा बो साबबिक सतुस्फूर्त जे किउ बरो खायमानो ताबो बो आनो कुरु दङ अनेक कक हामि हामिया सावय हयतो कमल कलनि बो कुरु दङ अ हामि हामिया सावय अ जायगाथ' बो जनसाधारण खायमानि आं खायमिया आरो मिया बो निनि अनेक एकजन अपोजिशन लिडार नाव नखना बराव बो हांसो दङ त्रिपुरा बो बै खायमानि आं स्कुल खायसनो खायनाय आनो जेमन कतको बनबो कतो आनो हामजानायबो दं बनबो हामजानाय दं बो सेस करे paithak kok kusar mo tam kok kusar mo paithak je kok kusar namo chomo tam kok चिनी जे दं माने त्रिपुरा रायजोनि जत' जों त्रिपुरा कक सानाय रावनो जों सानाय मुसुखौ जों आरो दफा दफा हामजालाया उन्नयन मुसु जायगा जों हामजालायनानै मुसुखौ এবং যারা চিনি দফা যে दंनाय बराव चिनी दफा बा बैनि दफा बा दंनाय राव जाहाथे चिनी शान्ति सम्प्रति रक्षा मा खायनाय जों कथालाय मा दंनाय तामानबा जों त्रिपुरासा हामख्रायनायनि बागै शान्ति सम्प्रति रक्षा खायनायनि बागै चिनी उन्नयन खायनायनि बागै आरो कथालाय मा दंनाय आरो आनि बिरेन्द्र त्रिपुरानि स्वार्थ जड़ित या कमलगुरिनि स्वार्थ जड़ित या जों अ जायगायाव निजिनि स्वार्थबाबो त्यागखायो जों त्रिपुरासनि स्वार्थे मा कथालायनाय आनि जत ताकु बुकुनर कइमु এবং आनि যারা त्रिपुरा दफानि बर' आं साग्लायो जों जेहेतु पजिटिव वेटे चले दङ नाव अ जायगायाव खाता खामदि जों गाहाम गोनखाय फायनाय होननाय आं खाखायो এবং अ जायगायाव दिनै बरं गोनां सिएम बा जे उद्योग नाहाका जों बनो बेलाय खामजामारो बिनि उद्योग न এবং जों बिनि आरो सहयोगिता खालायनाय कपारेसन जों खालायनाय सार नर